खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। राम मण्डलनि जिउ फिन बांलादेशनि मुंदांखा फावखुंगुरनि हिरन आलमनिफ्राय मोनसे बिग अफार। गसाइगाव महकुमानि इलेक्सन कमिसनारनि गौतम प्रियमद बिथांनि खौरांगिरिनि मेल। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 33 नं लामाबारिनिफ्राय निखासिसिम आरो सिलिखागुरिनिफ्राय दुमनिसिम थांग्रा लामानि दालां बायनानै थानायखौ फोसाबथाय होनो सरकारनिसिम खावलायदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा माय'फारा गामिनि दिपाली बसुमतारिया सासे अंगहानि जानायनि जाहोनाव गोबां खस्थ'नि गेजेरजों जिउ खांबोगासिनो दं। चन्द्रकान्त मुसाहारि सिखानि सोरां मन्जु थियेटारआ 48 बोसोराव आगान होबाय।